खुलुमबाय रायजोफोर लोगोसे आंनि बे चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। बे भिडिअनि ब्रेकिं निउसआ जाहैबाय रायजो राजा नोंथांमोन सासे बर' हिन्जावा गावनि हौवाखौ गारनानै गुबुन हौवाजों खारनानै दङ। मिथिनानै मोननाय बायदिब्ला बे हिन्जाव खारनाया 2 उइक्स जाबाय बा सप्ता खननै जाबाय आरो बे खारनाय हिन्जाव मानसिनि एड्रेसा जाहैबाय सनितपुर डिस्ट्रिक्ट बान्दौगुरि नम्बर 1 हुग्राजुलि बागिसा। दा जायबा हिन्जाव खारदों बे हिन्जावनि फिसायजों बा हाजबेन्डजों आङो कन्टेक्ट खालामदोंमोन, आं रायलायहरनाय जादोंमोन। बिथांमोना हौवा हिन्जाव सानैबो तामिलनाडुआव कम्पानियाव खामानि मावनो थाहैदोंमोन। तामिलनाडुआव फैदोंमोन खामानि मावनो फालाराम होननाय जायगायाव। दा हिन्जावा गोमानानै दङ, हिन्जावखौ नागिरगासिनो दङ आङो। सोरबाफोर नुदोंबा कन्टेक्ट खालामनानै आंनो गोजौआव नाम्बार होनाय दंखायो, बेयाव हरबानो जाबाय। सोरबा सेंग्राजोंबो रं नाम्बार जाबाय थायोमोन, बे सेंग्राखौबो लांदोंसो ना मादों दा हमनानै मोनाखै। नोंथांमोना जुदि नुयोबा दा बावैनो आंनो नैबे नाम्बार हरनाय दंखायो, बे नाम्बाराव कल खालामहरबानो जाबाय। जाहाथे जेरावखि थाथों सोरबाफोर नुबाय बायदोंबाबो हमनानै हरनो थाखाय आं खावलायहरनाय जाबाय। मानोना दा आंबो दा खारामाराव जागासिनो। बे खारामाराव जानायनि थाखायनो माने जायखिजाया मानसिफोरा नुदोंबाथाय मोजांनो हमनानै हरबानो जाबाय। अके बाय। बे हिन्जावा गावनि फिसायखौ गारनानै गुबुन हौवाजों खारदों। बिनिखायनो बिनि फिसाया गावनि हिन्जावखौ बहाबाफोर सोरबाफोर नुसनबायदोंब्ला खौरां हरनो थाखाय लोगोसे गावसोरनि बेफोरबायदि प्रब्लेमाव जों रायजो राजानिसिम मोनसे हेफाजाब बिहरदों, गावसोरखौ हेफाजाब होनो थाखाय। बेखायनो आंबो मोनसे गुरै खावलायहरो जे रायजो राजा नोंथांमोन सोरबाफोर बे स्क्रिनाव होना दोननाय हिन्जाव मानसिखौ बहाबाफोर नुसनबायोब्ला नोंथांमोना हमनानै दोनबानो जाबाय, लोगोसे होनानै दोननाय नाम्बाराव कल खालामनानै फोरमायहरबानो जाबाय। दा समाव जोंनि बर' हारियाव मोनथाम मुगैजाथाव कन्डिशना अखा नायदों जादों आरो बे मोनथाम मुगैजाथाव कन्डिशना बारानिफ्राय बारा जानायखौ जों नुनो मोनदों। नाम्बार 1आव जाहैबाय हिन्जाव खारनाय, नाम्बार 2आव जाहैबाय गावनि सोलेरखौनो ससियेल मिडियानि गेजेरजों लान्थं भिडिअ खालामनानै फट' खालामनानै शेयार खालामनानै लानाय, नाम्बार 3आ जाहैबाय देहा फालांगियारि खालामनाय। नंगौना रायजो राजा नोंथांमोन? जेरावनोखि बे मोनथाम थासारि जाफुबाय थानाय दा समनि जोंनि बर' हारिनि गेजेराव बे मोनथाम थासारिखौ एक्सुवेलि जोङो माबायदि स्टेप लाबाथाय, माबायदि नेमखान्थि दायोब्लाथाय बे मोनथाम मुगैजाथाव जाफुबाय थानाय जा थासारि जोंनि हारिनि जों माबोरै होबथानो हागोन, बेनि सायाव एक्सुवेलि दा समाव जों गासै रायजो राजाफ्रानो, गासै बर' फिसाफ्रानो साननो गोनां जानानै फैबाय। आरो थारैनो जोङो बेनि सायाव जोङो मोनसे एक्सन लानायनि मोनसे स्टेप लानांसिगोन रायजो राजा नोंथांमोन। नङाब्ला जों जुदि बेफोरबायदि सिरियै नायबायल' थायोब्ला जोंनि हारिनि समाजा बेफोरबायदिनो गुबुंलेनिफ्राय गुबुंलेसिन जालांबाय थागोन। मा गोनांथि दंमोन? मा गोनांथि दंमोन गावनि हौवाखौ गारनानै गुबुन हौवाजों थांनायनि? मा गोनांथि दंमोन? मानि आंखाल? आरे हाबा जाबाय, संसार जाबाय, निजिनि संसाराव गोसो होदो, संसारखौ माबोरैहाय आवगायलांनांगौ। संसारा बेनो सुखु आरो दुखु। बे सुखु आरो दुखुखौ लानानैनो जों संसारखौ जानांगौ जायो। दानो सुखु फैगोन, दसे उनावनो दुखुआ फैगोन। बे सुखु दुखु मोननैबो जिरादखौ जों बोजबनानैनो जों गावबा गावनि संसारखौ जोङो दानानै बे बुहुमाव जों थांनानै थानो रोंनांगोन। যোৱাবাৰো আমি নিৰ্বাচনত অকলে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিছিলো, এইবাৰো বিটিচিত আমি নিৰ্বাচনত অকলে প্ৰতিদ্বন্দ্বিতা কৰিম। मोनसे खोथा बुंगोन आं रायजो राजा नोंथांमोन, पलिटिक्सनि बेलायाव बयहाबो बबेबा मोनसे पार्टिखौ सापर्ट होनो हानाय मोन्थाय दङ। बाय मिस्टेक बोरैबा गोरोन्थियाव गुबुन हारियासो जुदि जोंनि बिटिसि सरकारखौ सालायमारोबा माबायदि जागोन नाय रायजो राजाफोर जोंनि बिटिसिनि थासारिया। दा समनि जा सरकार, बे प्रमद बर' बिथांनि जा सरकार, बे सरकारखौबोथ' दिनै गुबुन हारिनि मास्टार माइन्डेड पलिटिकेल लिडारफ्रा दिनै दैदेनगासिनो दं। जेरावनोखि दिनैनि समाव प्रमद बर' बिथाङा रायजोनि थाखाय
रायजोनि डेभेलपमेन्टनि थाखाय गोसो बायदि खामानि मावनो गोहो मोना आरो माखासे बिथिंनि सायाव खामानि मावनोब्ला बिथाङा बै गुबुन हारिनि पलिटिकेल लिडार्सफोरनावसो बिथाङा सोंदावग्रोनांगौ। बेखौ मिथिगोना मिथिया रायजो राजा नोंथांमोन? बिथाङा आन्दो आन्दोयै सोंदावग्रोनांगौ। जोंनि बिटिसिआव बे बिटिआर रेकर्डनि गेजेरजों जाखिनि नर्मेलखौनो बुंबाय आं, मेजरखौथ' बाद दोनथ'दो, नर्मेलै मावफुंनानै लानो गोनां गोबां खामानि दं। बेफोरनि गेजेराव मोनसेबो खामानियानो जाफुङाखै। बे माबा दुरन काप बायदि बायदि बेफोरबायदि खामानियावल' बिथांमोना माने गोसो होथाबनानै टाइमफोरखौ ओरैनो माने बेकार माने थांहोगासिनो दङ। आरो नोंथांमोना मिथिगौना मोनसे बाथ्राखौ, बे बड'लेण्ड फुटबल क्लाबनि आन्डाराव बेसेबां बर' लाइमोन सेंग्राफोर दं बेखौथ' बुंनो हाला, नाथाय बे दुरान कापआव साथामल' बर' लाइमोन सेंग्राखौ आं गेलेनाय नुनो मोन्दों। 80% गुबुन हारि, बेसे लासिं सिं। नेम एन्ड टाइटेला जाहैबाय मा बड'लेण्ड FC। जोंनि बर' हारियाव फुटबल जोनो गोरों जोंनि लाइमोन सेंग्राफोर गैला नामा? बे साथामाल' नामा फुटबल जोनो गोरोङा? आरो गैला। लासिं सिं जेरावबो पलिटिक्स, जेथिंखैजाबो माने पलिटिक्सखौल' नुहुरो। जोंनो आरो जोंनि हारियाव गुबुन हारिनि पलिटिकेल लिडारजों दैदेनजानाय पलिटिकेल पार्टिखौ जोंनो नाङा। BPF आरो UPPL मोननै पार्टिखौ आं मोनसे बाथ्रा बुंनि, जोंनो जोंनि हारियाव गुबुन हारिजों दैदेनजानाय पलिटिकेल पार्टिखौ गोनांथि गैया। जुदि नोंथांमोना हायोब्ला गावबा गाव हारसिंनो स्टेन्ड जानानै जोंनि हारिखौ, जोंनि BTC सरकारखौ सालायनो नाजा। लोगोसे नोंथांमोना जुदि हाया बायदि नुहुरोब्ला BPF आरो UPPL मोननैबो ज' जानानै बे BTC सरकारखौ सालाय। गावजों गाव एना-एनि जालायबाय थानाय जेबो मुलाम्फा गैया। जानानै थांनाय बाथ्राफोरखौ बुरखां रायखां दुसिलायना नारसिनलायबाय थानानै जेबो मुलाम्फा गैया। जोंनो मा नांगौ? खालि जोंनि हारिया जौगानांगौ, जोंनि हारियाव डेभेलपमेन्ट जानांगौ। लोगोसे बायदिसिना बिथिंजों जोङो बे बुहुमाव माबोरैहाय गोजौ फारसे जोङो दावगालांनो हागोन। लोगोसे जोंनि बर' ओनसोलखौ, बर' एरियाखौ, BTC ओनसोलखौ बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजोंनो जों माबोरैहाय गोजौ फारसे दावगाहोलांबाय थानो हागोन। आरो बे पलिटिकेल फिल्डनि गेजेरजोंनो जों माबेबा समाव जों आलादा रायजोखौ सोरजिहैनो हागोन नामा? बेफोरनि सायावसो नोंथांमोना जमा जालायनानै आन्दो नोंथांमोना सावरायनांगौ। पलिटिक्स फिल्डआव जुदि नोंथाङा पलिटिक्स खालामनो रोङाब्ला पलिटिक्स फिल्डआव फैनानै सियारखौ आवग्रिना लाबाल' जाया। गोबां गोरों लाइमोनफोर दं जोंनि हारिनि गेजेराव। बैफोर लाइमोनफोरखौ नोंथांमोना सानसो। नोंथांमोना सियारखौ आवग्रिनानै बेकार समफोरखौ ओरैनो दाथांहो। गोबां गोरों मानसि दं जोंनि हारिनि गेजेराव, बेफोरखौ सानसो। नोंथाङा पलिटिक्स खालामनो रोङा, नोंथाङा साइड जा, नोंथांनि जायगायाव सासे गोरों मानसि फैगोन जोंनि हारिनिफ्रायनो। लोगोसे मोनसे बाथ्रा बुंनो रायजो राजा नोंथांमोननि सेराव, जों बर'फ्राना बे BTCआव BJP आरो कंग्रेसखौ जेबो केयारिं खालामनाङा, जेबो इम्पर्टेन्ट होनाङा। बे मोननै पार्टिखौ, बे मोननै पार्टिनि सायाव जेबो साननाङाबो, जेबो नायनाङाबो। नोंथांमोना जोंहा मोनसे जोंनिनो न'खरनि मोननै पार्टि दंखायो। बे मोननै पार्टियानो जाहैबाय मा BPF आरो UPPL। बे मोननै पार्टियावनो नोंथांमोना सापर्ट होनानै जोंनि BTC ओनसोलखौ डेभेलपमेन्ट खालामनाय हाबाफारियाव मुखुब आरो नांथाबनानै था। बेखिनिखौ आं खावलायहरो। नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनलायसिगोन रायजो राजा नोंथांमोन। लोगोसे आफा बोराइ बाथौनि अननायाव नोंथांमोना गासैबो मोजाङै मोजां थाबाय थानो हाथों। खुलुमबाय।